इउपिपिएल सरकारा एनडिपिनि मुङाव मोनसेबो खामानि मावाखै। नै फैगौ 1 तारिखआव 54 सा एनडिपिनि गेजेराव जिसे सायना 1 तारिखआव देरगोन। आरो गरसे रांनि थाखाय मोजोंसे पावारनि थाखाय सोरनिबा आथिंखौ आं हमा। जेसांदिन सारा थादोंमोन बेसांदिनालागै जों रंजानाय आरो मोजां मोनदोंमोन, नाथाय दिनै लांनायनि थाखाय जों जोबोद दुखु मोनदों। सासे एनडिपिनि एबा बर' हारिनि दावहारु जालायनानै सोरखौबा सासे जेलाव जोबनानै दोननायखौ बुहुद मोजां मोनो नामा? दा एम रनजित बसुमतारिया मा खोथा बुंदों बियो डाइरेक्ट रन्जन दैमारि सारखौ थांखिनानै बुंनायनि। नोंथांमोनहा मा सानगोन बेबायदि मानसिखौ? दा एनडिपि रन्जन दैमारि सारखौ बिनि बुंनाया डाइरेक्ट गजानो बानाय। नांगौबा आंनि राजनितिखौनो आङो गारगोन, अब्लाबो सोरबा सासेखौ आं आथिं हमहैया खुलुमहैया। बाह बाह, बेसे अगेन गाज्रि राव भाषा बाहायदों। बेबायदि मानसिया माबायदि जाथाव? नोंथांमोनहा नोंथांमोननि बिलु गोनां आखाइखौ बेबायदि मानसिखौ फेजेननांगौ होननानै आं सानो। अब्ला बेनि बुंनाय बाथ्रा खोथा बेफोरखौ नोंथांमोनहा खोनासं। आरो मानाव गेदेर रन्जन दैमारि जे सारा जेलाव थांफिनबाय एबा बर' हारिनि थाखायसो बियो दिनैसिमाव बे दावहा नांदोंमोन, दावहा नांबोनानै नै दा सान्थि सुक्ति खालामबाय। बे सान्थि सुक्ति खालामसेयावबो दिनै मानो गवाखै? दा जेलाव लांफिनजानायाव बुहुद दाख्लै 20 दिननि गेजेराव जेब्ला 20 दिनाव फैयो अब्ला बुहुद असान्थियाव दंमोन बिस्रा। दा 20 दिननि गेजेराव जे गुवाहाटि जे सेन्ट्रेल जेलाव लांफिनजाबाय, बिसिनियाव गोसोआव जोबोद सान्थि दङ। अब्ला बेबायदि मानसिखौ मा होननानै बुंथाव? जेब्ला रन्जन दैमारि सारखौ लांफिनबाय, लांफिननायाव गोबां बर' हारिनि रायजो राजाफ्रा दुखु मोनदों, दिखार फैदों। सोरबा सोरबा आइजोफ्रा मोदै फुगारदों, गाबदों। नोंथांमोनहा नायनानै लागोन। जोबोद दुखु मोनदों। मानो होनबा जोंनि बर'नि थाखाय सारा जोंनि खर'मोन। दायो सारखौ लांदों, माबायदि बाहायगोन जों बेखौ मिथिया। खिन्थु जेसांदिन सारा थादोंमोन बेसांदिनालागै जों रंजानाय आरो मोजां मोनदोंमोन, नाथाय दिनै लांनायनि थाखाय जों जोबोद दुखु मोनदों। हाजार हाजार दुखु मोनदों। गुबुनखौ जेरै सौगरदों सारखौबोथ' बिदि सौगरनो हागौमोन ना। माने बिदि खालामबाय थादों सारखौलाय? जोंनि बर' जानानै जोंहा जुदि बे सारा गैयाबा जों थांनानै थानायनि जोंहा जेबो मुलाम्फायानो जानाय नङा। बेनिखायनो जोंनो सारखौ जेरैबाबो माबायदि सुबिदायै हायो बेबायदि जोंनो सारखौ नांगौ आरो सारखौ सौगरथारनांगौ। बे जोंनि मोनथाय। जों बर' जानानै माने सिङाव मालाय गुबुननि सिङाव थानो? जोंनोबोथ' नांगौ ना मोनथाय। साराथ' गावनि जिन्दगि गावनि जिबननि सोलिनानै जानो थाखाय सारा बेबायदि खालामाखै नङा, जोंनि बर' समाजनि थाखायसो खालामदों सारा। होमबा सारखौ दिनै गासैनि थाखाय सारखौल' मानो बेबायदि हारेसमेन्टखौ होदों? बेनिखायनो जोंनो सारखौ नांगौ नांगौ नांगौ। बिसोर बर'फोरनि सोमावसारनायनि समाव बिएसपिनि मुङाव, बिटिसिनि मुङाव, इउडिएफनि मुङाव, एबसुनि मुङाव, एनडिपिनि मुङाव रोजा रोजा मानसिफ्रा जिउ खहा जाबाय। आं दिनै मोनसे पार्टिनि खोथाखौ बुंनो नागिरदों। हारिनि संरैखानि थाखाय, हारिनि उदांस्रिनि थाखाय मानसिफोरखौ थुनलायनानै थुलुंगानानै सोमावसारहोनानै गावजों गावजों दाङाबादि जाहोनानै जोंनि गेजेराव रोजा रोजा मानसिनि जिउनि खहा खालामबाय। सासे बिमानि सानै फिसानि सासेखौ आद्रि खालामबाय, सासेखौ जब्रा खालामबाय। सासे बिमानि थाइनै आहारखौ खायसेखौ बिस गोनां खालामबाय, खायसेखौ अमृत खालामबाय। आरो बै मानसिफोरा हारिनि मुङाव सांग्रांथि लाबोनायनि मुङाव, हारिखौ फोजाखांनायनि मुङाव, हारिनि थामोनथायनि बाथ्रा बुंनानै सोमावसारग्लुंनानै दिनै बै सोमावसारनायनि मुङाव गासैखौबो सेक्रिफाइस खालामदों होननानै बैसोरनि खाथियाव खर' गंग्लायहैनाया बर' हारिनि थाखाय बेसेबां गासैसिन बाथ्रा। आं चेलेन्ज खालामनो नागिरदों बैफोरबायदि राजखान्थिगिरिफोरखौ। जोङो दा अपेन डिसकासन खालामनो हायो। आं इउपिपिएल जानानै बे बाथ्राखौ बुङाखै, आं सरकारनि सासे सोद्रोमा जानानै बे बाथ्राखौ बुङाखै। आं रनजित बसुमतारिनि सायाव दिन्थिदों। जोङो माइखौ लागोन,
लाख लाख मानसिफोरखौ जों गेदारिं खालामगोन फारसेथिं बिथांमोना माइ लागोन फारसेथिं आं माइ लागोन मानो जोङो बिएलटिनि मुङाव 2624 सा मानसिखौ जिउ खहा खालामनाय मानो जोङो एनडिपिनि मुङाव 3617 सानि जिउखौ खहा खालामनाय मानो जोङो पिटिसिनि मुङाव 526 सानि जिउखौ खहा खालामनाय बिनि फिथाइखौ फै जोङो चेलेन्ज खालामलायनानै उदांस्रियै उदां रावजों जोङो आखाइ हमलायनानै माइक हमलायनानै जों चेलेन्ज खालामनि रायजो राजाफोरनि सिगाङाव जों बुंनि आं बेखायनो बुंदों दिनै बिथांमोना न'खर न'खर थांनानै बुंदों जे प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव इउपिपिएल सरकारा एनडिपिनि मुङाव मोनसेबो खामानि मावाखै नै फैगौ 1 तारिखआव 54 सा एनडिपिनि गेजेराव जिसिएसआइआ 1 तारिखआव बेल मोनगोन मुसलपुर जेलनिफ्राय 35 साया क'क्राझार जेलनिफ्राय बेल मोनगोन 2 तारिखआव आरो बिथांमोना होनदों प्रमद बर' बिथांनि दैदेननाय इउपिपिएल सरकारा जेलनि मुङाव गरसे थाखा गाराखै दाखालि बिथांमोना जेराव थांनानै केम्पेइन खालामगोन 2 तारिखआव गनाय लोगो लोगोनो नोंथांमोना जोंनि पार्टियाव हा होननानै बुंबाय आं पार्टिखौ बुंलिया आं लाजिदों आंबो सासे एनडिपिमोन प्रिन्सिपालखौ लानानै जोङो दावहा नांदोंमोन हारिनि उदांस्रिनि थाखाय हारिनि थामोनथानि थाखाय आरो गरसे रांनि थाखाय मोजोमसे पावारनि थाखाय सोरनिबा आथिंखौ आं हमा नांगौबा आं जिरायनानै थागोन राजखान्थि हारिनि थाखाय देरसिन नङा आं बैफोरबायदि दैदेनगिरिखौ चेलेन्ज खालामदों फै दाबो नोंथांमोना बे साखाथि फाखाथि दङब्ला आं गभर्नमेन्टनि मानसिफोरखौ अनुरोध खालामगोन जोंनो 10 मिनिट टाइम होदों बे 12,000 मानसिनि गेजेराव चेलेन्ज खालामना जों माइक हमलायलायनानै जोङो सोंलायफिननाय होलायलायनि गोबां समाव हारिखौ दुं दुं हाव हाव खालामनानै फोजोबस्रांनायनि लामाजों दैदेनलांनानै गाज्रि खामानि मावनो हागौ बेनि थाखाय सांग्रां जानांगोन मानाव गिदिर रन्जन दैमारि जे स्ट्रागल खालामामोनबा फाउन्डार जे बे गायसनामोनबा रनजित बसुमतारी बिसोर बायदिया दिनैसिमाव EM जानो मोननायनि मोनसे प्लान दं नामा बियो मोनसे जाथिजों एबा एनडिपिआव थांनायनि मोनसे प्लान गैयामोन नामा मा थांफ्लानानै बेबायदि राजनितिकनि थाखायल' बियो मोनसे लुगैनाय षड़यन्त्र दं नामा बिहा सियार सेजानो गिनाय दङ बियो सियार एबा गावनि थाखा गावनि गादि गोमाजानो गिनायनि बिहा मोनसे टेनसन दङ ना जेब्ला बियो जेलाव सोजाबाय थागोन रन्जन दैमारिखौ जेलाव दोनबाय थागोन अब्लासो बिहा सुख सान्ति मोनगोन जे मानाव गिदिर रन्जन दैमारिमोन जेब्ला एकर्ड खालामामोनबा बिसोर दिनै बेबायदि मोनसे परिबेस EM जानो मोननायनि मोनसे प्लान दंमोन नामा रायजोफ्रासो फोरमायसिगोन जे फैगौ BTC बिसायख'थियाव दे पावारनिफ्राय खोमानानै बिसोरखौ बोख्लायनांगौआव बयबो रायजो राजानि बिबान होननानै आङो सानो ना अब्ला मानाव गिदिर रन्जन दैमारिखौ बिसिनि सायाव EM मोननि जुदि रनजित बसुमतारी मोननि बुद्धि साननाय बायदिब्ला बिसिनाव निस्सय बख'वा बिसोरो जेलाव दोनबाय थानानै गावसोरा सुख सान्ति क्रलपति जानायनि मालिक जानायनि मोनसे थांखि दं अब्ला फैगौ BTC बिसायख'थिया नोंथांमोनहा सोरखौ होनानै भट एबा पावाराव लाबोदों नोंथांमोनहा निस्सय नोंथांमोननि आखायाव